मोनसे गुबुन भिडिअ आरोबाव बरायबावबाय नोंसोर रायजोफोरखौ रायजोफोर मोनसे एकदम बिराद इम्परटेन्ट गोनांथार निउस रायजोफोर जोंनि क'क्राझार एरियायाव गुन्दाना सिखावनांगौ ओंखारदों आरोखि गुन्दाना सिखावनांगौ बिदि ओंखारदों रायजोफोर बिसोर मा होनो हमनाव नैबे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होमबा बुजिगोन बिसोर गुन्दाना सिखाव रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जाय गोदान साबसक्राइब खालामना हो रायजोफोर जिखुनु जाया नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो कमेन्टआव हरदो रायजोफोर बे गुन्दाना सिखाव नोंसोर मा सानो गुन्दाना सिखाव बियो नोंसोर कमेन्टआव हर आरो भिडिअखौ साबसक्राइब खालाम रायजोफोर बे समाव दुर्भाग्यजनक 12टा बारनायनि उनाव 12टा बिदिनो 7-8 मिनिटआव दुर्भाग्यजनक इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि नायगाव ओनसोलाव फैनानै जोंनि नायगाव एरियायाव इसिबां जों फ्लेट मैयासो खादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव जोङो सासे बिपिएफ इउथनि सोद्रोमा हिसाबै जोङो फ्लेट मैयासो खादोंमोन जोङो बहुत दिन गोबाव जाबाय गुबुन राजनीति दोलोआ खाबोदोंब्लाबो जों खाबोआखैमोन खुनु मैयानिफ्राय जों खादों बे खानायखौ दिनै माखासे इउपिपिएलनि गुन्दाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला दिनै जोंनि बिपिएफ राजनीति दोलोनि नांगोलनि फ्लेट सिम्बलखौ ओरैबायदि दानसिनानै गालांबाय बेजों लोगोसे नांगोल फ्लेटजों लोगोसे गुबुन गुबुन राजनीति हान्जानि फ्लेटबो दंमोन बेयाव जेरै कंग्रेस दंमोन जेरै बिजेपि दंमोन बे बिथां राजनीति दोलोनि फ्लेटखौबो दिनै दानसिनानै गालांबाय आरो जोंनि बिपिएफनि राजनीति दोलोनि नांगोल फ्लेटखौबो बिसोर दानसिनानै गालांबाय दुर्भाग्यजनक बेबायदि खालामनो नाङामोन दे राजनीति दोलोआव जिखि राजनीति हान्जाया जिखि फ्लेट लायालासे राजनीतिखौ लोब्बा लाखियो बे फ्लेटजोंनो सिनायथि होयो बे फ्लेटखौ बेबायदि खालामनायनि थाखाय जों नायगाव इउथ बिपिएफनि सासे गोख्रों जोङो आइसि हिसाबै जोङो ओरैबायदि दुखु मोनदों बेबायदि खालामनाङामोन जोङो गारि नाम्बारखौ मोनदों गारि नाम्बारा जाहैबाय बलेर' गारिया बलेर' व्हाइट कालारनि S19T9874 बे बलेर' गारिनि नाम्बारा दा बिथांमोना बेबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि खालामनाया बिराद दुर्भाग्यजनक जों माब्लाबाबो रावखौबो जोङो राजनीति दोलोनि हान्जाखौ जों अननाय खालामाखैमोन बा रावखौबो जों बखियाखैमोन बेबायदि जोंनि इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा दे जोंनि बिपिएफनि नांगोलखौ बेबायदि दानसिनानै गालांबाय आरो बेजों लोगोसे बिजेपिनि पदमफुल बिबार सिम्बल लोगोसे कंग्रेसनि आखाइ सिम्बलखौ बेबायदि खालामनो थाखाय जों इउथनि गोख्रों सोद्रोमा बा गोख्रों लिडार हिसाबै जों बुहुत दुखु जनायबाय आरो जों ओरैबायदि सानबाय माने दिनै भटआ फैनो गोनां सेप्तेम्बर मासाव जानो गोनां भट बिसायख'थिया जोंहा बिटिसिनिया बेबायदि खालामनायखौ जों ओरैबायदि दुखु मोनबाय बिथांमोननि साननाय हनाया मा मोजां ना गाज्रि जों बेखौ बिराद दुखु मोनबाय बेबायदि खालामनो नाङामोन गोख्रों जोङो बेबायदि जुदि खालामनांगौब्ला जोङो थ' गारि नाम्बारखौ जों अलरेडि मोनखाबाय जों गाबोन थानायाव एफआइआर हैगोन फुङाव जेरैखिजाबाबो जों थानायाव एफआइआर हैगोन गारि नाम्बारा जाहैबाय बलेर' व्हाइट कालार S19T9874 बे गारिखौ जों ओरैबायदि गोख्रों जों मोनबाय आरो ओरैबायदि हब्रा लांदों जों होसोनानै गोसोबा दोखो दोखो बुग्लिनो हायोमोन जों खिन्थु दुर्भाग्यजनक जों बिदि खालामनो साना खारन बिपिएफ राजनीति दोलोनि जोंनि मानाव गेदेर हाग्रामा सारा माब्लाबाबो जोंखौ मानसि बुख्रुबनो बिदि थिनाखै बा जों बावखुंग्रि समाजनि दनेश गयारियाबो जोंखौ रावखौबो जेबो दाखालाम बिसायख'थि हिसाबै जोंहा देरहाखागोन बिथांमोना जेंनाखौ मिथिनानै दिनै बेबायदि खालामनाया बुहुत गाज्रि जाबाय खिन्थु नेक्स्ट टाइम आरो बिदि खालामनांगौबा जोंबो मानिनाय नङा जों प्रसादजों थांगोन जों नोंथांमोनखौ जेबो खालामनाय नङा जों बिराद दुर्भाग्यजनक जों दुखु मोनबाय इउथनि जों साफा सोद्रोमा जों बेयाव इउथ अफिसाव थाग्रा गासिबो लिडारजों लोगोसे केडारफोर जों दङ जों दुखु मोनबाय जों गाबोन एफआइआर हैगोन बे बलेर' गारिखौ गोजोन्थों जै बिपिएफनि